তুমি চালাছিলা বাইক চিভিলত পৌঁছাই দিব আৰু কাম নাই মই এইটো এটা মানে মানুহৰ নাটক চোৱা মানুহ मोबाइल रेकर्डिंग गाइस एक्सीडेंट जादों एक्सीडेंट जानायाव ज' आं मोनफैस्लाबासै जेतिया पुलिसा फैना दं पुलिसानो गावनो थिखोना हरदों आरो लोगोसे जो तितिया 108 थिखैदोंमोन तितिया मोनफैदोंमोन आरोना स' आंनि न' खाथियावनो जादों आरोना दा लामाया गोदान जादों नालाय मानसिफोरा शक जानानै स्पिडनो सलायनानै बिदि जाहैदों आरोना स' सासेया ज' सलायनायनि गाखोग्राया स' आखाइ बायदों आखाइ बायनायनि उनाव पुलिसा होनदों आरोना बासिगोन बासिया थिग गैया होननानै पालसारमोन 220 लोगोसे दा थाङो नगावआव लांदो मेडिकेलाव ज' पुलिसानो थिखोना हरदो दा बासिगोन बासिया एख' गेरेन्टि गैया आरोना दाबो दंबाय थायो